गोविंद बसुमतारिया जुदि मोनसे खामानि मावोबा जायफोर एक्स एनडिबिफोरनि सायाव केस होग्रा बिथांमोना गामोननो आंबो केसखौ उथायनोसै जुदि गोविंद बसुमतारिया फंसेल' राव होननांगौ जायफोर आसाम सरकार भारत सरकारा नंखाय बाथ्रा बुंनानै जायफोर एक्स एनडिबिफोरनि आखायाव गुबुन हारिफ्रा थैनो गोनां जानाय बिथांमोनखौ नंखाय राव बुंनाय जों दिनैनिफ्राय रुजुननानै लानोसै नोंथांमोननो माबा मोनसे जों एक्स एनडिबिनिफ्राय जोङो एकखालिन होबाय आरो नोंथांमोनखौ जों बिटिआर सरकारनिफ्राय साफा जों न'खराव साख्रि होगोन होनना बुंबानो गामोननिफ्रायनो गुबुन हारिफ्रा जायफोर एक्स एनडिबिनि सायाव केस होग्रा बिथांमोना गोविंद बसुमतारिनि न'आव थांनानै आंबो केसखौ उथायनोसै होननानै गामोननो बुंगोन। NIAथ' मोननै इतिमধ্যে सानै मानसिखौ कैपिटल पानिशमेंट होना दोनदों नामखौ गोसोआव गैला 2014 नि इन्सिडेंट आदिबासीखौ गावनाय बे माबायाव सानैखौ इतिमধ্যে कैपिटल पानिशमेंट अर्डार होना दोनदोंमोन। बाप गोविंद बसुमतारिया मा बुंखो मा खोथा बुंखो गारबोनाय समफोरखौ 2014 नि माखासे जाथायखौ जुदि एनडिबिनि जोहोलावफ्रा दायनिगिरि होननानै जुदि रुजुननानै जोबथेसालियाव थानो गोनां जायोबा बिटिआर एकर्डखौ मानो खालायखो बिटिआर दफाखौ मानो लाबोखो आरो बिटिआर मुंखौ मानो लाबोखो गोविंद बसुमतारिनि रावखौ मोजाङै जुदि बिजिरोबा जेरै दैबाना जायोब्ला गावनि माखासे ना फुवान होनाय सिजन फैयोब्ला ना गोरि बिमाया जेरै गावनि फुवानखौ होनानै नास्राय फुवान होनाय समाव जेब्ला गावनि फुवाननि खाथियाव थानानै ना गोरि बिमा नास्राय फुवाननि बिमाया जेब्ला खाथि थानानै आदार नागिरो बेबायदि समाव सोरबा ना बोनग्रा मानसिया खाथियाव जुदि बोरसि दान्दाखौ बोनोब्ला गावनि बे ना फुवानखौ गारनानै बोरसि दान्दायाव अस्थाबनानै फैयो अब्ला आदार उखैहाबनाय समाव बोरसि दान्दायाव बे बोरसियाव अरनानै फैयो जाय ना बोनग्रा मानसिजों बोनखांजायो अब्ला हाजार ना फुवाना गोदाव सोराव आलाय सिलाय जायो। बेफोरबादिजों जुदि रुजुयोबा गोविंद बसुमतारिनि रावखौ रुजुनो हायो। उकिल हमनानै मोजाङै मा खालामनो हानायमोनबा थाखा फैसानि आंखालावनोबो जानो हागौ बा फुल प्रुफ बेबायदि एभिडेन्स गैयाबाबो गोबांखौनो कनभिक्सन खालामदों। दा बेबायदि हिसाबै NIAनि आन्दाराव गोबाङानो जायफ्रा जेल जानाङामोन बिथांमोनाबो जेल जाबाय आरो जायफ्रा ओरैनो हयथ' लाइफ इमप्रिजनमेन्ट मोनांगौमोन बिथांमोना लाइफ केपिटेल पानिशमेन्ट मोनबाय आरो बेनिखाय बे खोब बारा थिग जायाखै होनना आं सानो। बाप आरो उकिलनि खोथा बुंबावदों नोंथांमोनाथ' थाखा फैसा गिनानै सरकारि उकिल हमदों ना सोरबा सासे उकिलखौनो दिनैसिम नेनानै दं नाथाय जोंनि माखासे आउट नलेज बा गुबुन दैदेनगिरिफोरनिफ्राय जों हमदांनो मोन्दों बा खोनानो मोन्दों साफा जुदि उकिल थायोब्ला केसा स्ट्रं जायो। जुदि 100 जननि बिथोराव जुदि सासे सानैल' उकिल जायोबा बोरै बे केसखौ होसो बिजिरनो हानो सोरबा एक्स एनडिबिनि केसा अरुणाचलाव दं सोरबा एक्स एनडिबिनि केसा क'क्राझाराव दं उदालगुरियाव दं बा गुफुराव दङ धेमाजियाव दङ नागालेण्डआव दङ बा मेघालयआव दं अब्ला बे साफा सानै उकिला 100 जन एक्स एनडिबिनो बोरै जेलाव खारथिंनानै केसखौ फोजोबनो हानो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा एसे बिजिरनानै नाय गोविंद बसुमतारिया थिगखौनो बुंदों मोजां उकिल थाखा फैसाया इउपिपिएल सरकारनाव आखायाव गैथ'वा नंगौ थिगानो साननैसोनि सिगांथ' नोंथांमोना नलेज फेस्टिभेल फाथिदों बेबायदि थाखाफोरखौ नोंथांमोनाथ' बेफोरबायदि बाजेटखौ खालायनो हायो गुबुन माखासे नोंथांमोना प्रग्राम लादों बे बाजेटखौ देखायदों थिगानो नोंथांमोना थाखा फैसाखौ आखायाव एसे हमथानो थाखाय बाजेटखौ बानायदों बेहाय रावबो आपत्ति गैया नोंथांमोना जिखुनु जाया प्रग्राम खालायनानै थाखा फैसाखौ एसे सरकार सालायनो जिखुनु जाया गावनि आंगो लोगोफोरखौ सोरबा गुबुन केस गोनांफोरखौ एसे एनै अननो थाखाय जोबथेसालियाव थाग्राफोरनि थाखाय गुबुन एक्स एनडिबिफोरनि सायाव केस होग्राफोरनि सायाव एसे एनै न'खरनि मानसिनो माबा मोनसे हरनानै केसफोरखौ एसे एनै
उइथ्र खालायनो हायो बेफोरबायदि थाखा फैसाखौ नोंथांमोना माखासे आइडिया खालायनानै जेरै नलेज फेस्टिभेलखौ क'क्राझाराव फाथिदों बेफोरबायदि थाखा फैसायाथ' एसेबाबो थाबथालांदों बेफोरबायदि थाखा फैसाखौ एसे एनै खरस खालायनो हायो आरो हायोबा मा मोनसेल' 10टा जिखुनु जाया माखासे प्रग्राम खालायनानै 10 कौटिनि जायगायाव 2 कौटि बाहायबाय 8 कौटि थालायबाय अबा 20 कौटि बाजेट खालायलायबाय 5 कौटि बाहायबाय 15 कौटि थालांबाय बेबायदिनो माखासे रायजो राजाफोरखौ गावनि आंगो लोगोफोरखौ जिखुनु जाया हमेसाखौ फोजोबलांनो हायो जिखुनु जाया माबा मोनसे जुदि लामानो अबेबा बिल्डिंनो बेबायदिनो माखासे पार्सेन्टजों एक्स-एन-डि-बिफोरखौ बायख'नो हाया एक्स-एन-डि-बिफोरनि केसनि सायाव केस होनाय बिथांमोननि न'खरखौ बायनानै लानो हाया जिखुनु जाया उकिल सुकिलखौ हेफाजाब होनो हाया माखासे लामा सामानि थिखा सुखानि पार्सेन्टजों बिनि थाखायनो आं खावलायो जिखुनु जाया मोजां मोजां फेस्टिभेल फाथिनानै थाखा फैसाखौ एसे हमथानो नाजा अब्लासो गासैबो जेंनाखौ हेफाजाब होनो हागोन बिनि थाखायनो गबिन्द बसुमतारिया बुंदों थिगानो उकिल मोजां थाखा फैसानि अभाबनि थाखाय बेबायदि खोथा बुंदों थिगानो जेब्ला बिटिआर रेकर्ड खालायनो थांदों अब्ला जोबथेसालियाव बेसेबां जोहोलावफोर जेल जानानै दं बेफोरनि लिस्ट गैयामोन नामा जेसेबां केस गोनां बेफोरनि लिस्ट गैयामोन नामा थिगानो हाखु दाखु खालायदों नोंथांमोना थिगानो नाथाय बिनि उनावथ' नोंथांमोना माखासे सम लादों हाथियार गथायनो जिखुनु जाया एनडिएफबिनि बेसेबां आन्डारग्राउन्डआव एनडिएफबिनि सापर्ट दं एनडिएफबिनि सेंग्राफ्रा बेसेबां दं केस गोनांफ्रा बेसेबां दं बेफोरबायदि लिस्टखौ नोंथांमोना अबेयाव गारनानै दोनहैखो दिल्लीयाव गारना दोनहैखो ना गुवाहाटीयाव गारना दोनखो ना क'क्राझाराव गारना दोनखो ना प्रमद बर'नि न'आव गारना दोनखो ना गबिन्द बसुमतारिनि न'आव गारना दोनखो बेबायदि माखासे लिस्टआ नाथाय माखासे खोथाफोरखौ जोङो मोजाङै बिजिरोबा गबिन्द बसुमतारिया जोबथेसालियाव बेसेबां सेंग्राफोर दं दिनैसिम क्लियार नङा एक्स-एन-डि-बिफोरनि केसा बेसेबां दं बिनि बिथांमोना लिस्टआ रोखा रोखा गैया जानांगौ आरो दिनैनि समाव सोरबा साफा सानै उकिलनो बिथांमोना थोजासे रां रुफा होआखै जुदि थोजासे रां रुफा हरनायमोनब्ला हयथ' दिनै उकिलफ्रा मालाबा समाव नागालेण्ड मालाबा समाव अरुणाचल मालाबा समाव दिल्ली मालाबा समाव ओरै शिलं अरुणाचल जिखुनु जाया समाव एनडिएफबिनि केसफोरखौ खारदिं माखासे केसफोरखौ नागिरगौमोन खोनानो मोननाय मथेबा आरो टिभिआव नुनाय मथेबा साफा सानै उकिला एनडिएफबिनि केसखौ नांथाबगासिनो दं सानै उकिला एक्स-एन-डि-बिनि केसखौ फोजोबनो हागोन नामा हागोन सम नांगोन सासे मानसिनि केसानो अबेबा धेमाजियाव थायो मालाबा क'क्राझारावबो दङ एनडिएफबिनि माखासे मानसिफ्रा 10टा 20टा केस दं नागालेण्डआवबो दङ अरुणाचलावबो दङ धेमाजियावबो दङ अबेबा उदालगुरियावबो दङ क'क्राझारावबो दङ अबेबा दिल्लीयावबो दङ अबेबा गार' हिल्सआवबो दङ अब्ला बे उकिला खारदिं बिनि केसखौ मोनफ्रोमबो कर्टआव केसखौ मारिगोन नामा मारिया बस्थासे थाखा हरबाबो बे थोनाय नङा बस्थासे थाखा हरबाबो थोनाय नङा केस फोजोबनोबा जि भारत सरकारा आसाम सरकारा जायफोर एनडिएफबिनि आखायाव मालाबा समाव थैनो गोनां जाबाय बिथांमोननि न'खराव आसाम पुलिसा भारत सरकारा थगायनानै सोरखौबा साख्रि होगोन सोरनोबा फैसा होगोन होननानै दिनैसिमबो रावनोबो होआखै बेफोरबायदिखौ गबिन्द बसुमतारिया रुजुननानै लानांगोन जायफोर आसाम सरकारा भारत सरकारा एनडिएफबिनि आखायाव मालाबा समाव थैनो गोनां जानाय न'खरनो जेबो होआखै जोंनिफ्राय जों बिटिआर सरकारनिफ्राय जों नोंसोरनो 5 लाख बा 2 लाख होबाय आरो जोंनि बिटिआर सरकाराव नोंथांमोननि न'खरखौ साख्रि सोनानै होगोन अब्ला एनडिएफबिनि मुङाव जेसेबां जायफोर हाखि होदों जेसेबां एनडिएफबिनि सायाव केस होदों बिथांमोना गाबोननो गावनो उथायगोन बेबायदि माखासे जुदि गबिन्द बसुमतारिया जुदि रुजुननानै लायोबा बेखिनि भिडिअखौ आं लाना फैदोंमोन आंनि बुंनायफ्राव गोरोन्थिफोर जादोंब्ला आं आखाइ खबजोबनानै मोनफ्रोमबो फेक्सननि मोनफ्रोमबो केसनि उकिलफोरनि सायाव आं निमाहा बियो एक्स-एन-डि-बिनि केसनि उकिलफ्रा खम जादों बेखिनि भिडिअखौ आं लाना फैदोंमोन
मानो होनोब्ला आं दिनै बुंनाङि खोथाखौबो आं बुंफ्लांबाय मानो होनोब्ला XNDP-फोरनि उखिला खम जादों जों राष्ट्रपतिखौ प्रेसिडेन्टखौ लोगो हमनानै बिथांमोननिफ्राय एमनेस्टि बिनायनि बाथ्रा खोथाखौ सिन्था खालामनो बेबायदि लाइनजोंसो जों बिथांमोननि बे जिथु राय बेनि एगेन्स्टै जों खामानिखौ मावनो हागोन मा खोथा बुंखो गबिन्द सारा मा खोथा बुंखो दिनैनि समावसो इन्डियानि प्रेसिडेन्टजों सावरायनायनि खोथा माखासे मोजां मोजां उकिलनि सायाव दिनैसो खोथा बुंबाय अब्ला माखासे गारबोनाय समफ्रा नोंथांमोना दोनथ'दोंसो नामा जेलाव ओरैनो दोनथ'दोंसोमोन नामा जोहोलावफोरनि बर' समाजनि जुदि खामानि मावमारदोंब्ला नोंथांमोना दानो सम दं बिटिआर एकर्ड खालामनाय समाव भारत सरकार आसाम सरकारा जुदि गासैबो नोंथांमोननि खोथा बुंनाय प्रमद बर'नि बुंनाय जायफोर सागानगिरिफोरनि बुंनाय बायदि खोथाखौ जुदि बुंमारदोंब्ला लिखित जुदि दंमारोबा नोंथांमोना गाबोननो गासैबो सोर एमएलए सोर एमसिएलए गाबोननो ओंखार बिजेपिनिफ्राय आउट जा NIA सोर NIA गाबोननो सिन्था धारना जानो गोनां जागोन जुदि भारत सरकारा जुदि NIA नि सायाव जुदि हादोरखौ सालायनानै दङब्ला गुबुन गुबुन जातिखौ जुदि फोथांनानै दोनदोंब्ला बुंनांगौ जेबो गैया NIA जुदि बेबायदि माखासे एकर्डखौ भारत सरकार आसाम सरकारनि माखासे खोथा होनाय बायदि जुदि फैमाल खालायदोंबा NIA जुदि भारतखौ जुदि सालायनानै गुबुन गुबुन हारिखौ जुदि फोथांनानै दोनदोंब्ला बेयाव बुंनांगौ जोंहा मा दं भारत सरकार आसाम सरकारनि बुंनायखौ नोंथांमोना रिजेन हो नोंथांमोना गासैबो डिपार्टमेन्टखौनो गासैखौबो नोंथांमोना NDP-नि जोबथेसालियाव थानाय NDP-नि केस जिखुनु जाया बिटिआर दफाफोरखौ मावफुंगोन बेबायदि खोथा होननानै दिनै मावफुङाखै बेफोरखौ दिनैनि समाव नोंथांमोना गासैबो लामा दिन्थिदों नोंथांमोना बर' रायजो राजाफोरनि साननाय दंब्ला XNDP-फोरनि साननाय दंब्ला नोंथांमोना दिनैनि गेजेरावनो बा गाबोननि गेजेरावनो बा सप्तासेनि गेजेरावनो नोंथांमोना बिजेपिनिफ्राय आउट जानो हागोन ना हाया बिजेपि सरकारनिफ्राय आउट जानो हागोन ना हाया नोंथांमोना गोहो दंब्ला जेरैबायदि NIA इन्डियानि हम मिनिस्टारजों सालायजानाय बेखौ जुदि हम मिनिस्टारा जुदि बिथांमोनखौ खावलायनो हायाब्ला इन्डियानि प्रेसिडेन्टआ जुदि खावलायनो हायाब्ला आसामनि जुदि हम मिनिस्टारा जुदि खावलायनो हायाबा आसामनि जुदि हेमन्तआ जुदि खावलायनो हायाबा नोंथांमोना बिजेपि सरकाराव थानानै मा लाब जेबो खामानिखौ मावाखै माथो मा खामानि मावदों जोबथेसालियाव थाग्राफोरनि जेबो फंसे बुंनो हाया साजा होखांनायनि उनाव दिनै इन्डियानि प्रेसिडेन्टजों सावरायनो मा जागोन नामा इन्डियानि प्रेसिडेन्टजों दिनैनि समाव सावरायनो मा जागोन नामा अब्ला नोंथांमोना जोबथेसालियाव ओरैनोसो दोनफ्लादोंमोन जोहोलावफोरखौ जोबथेसालियाव दोनफ्लानानै केस वारेन्ट होनानै नोंथांमोना दोनफ्लानानै दिनै गल जाबाय नामा नोंथांमोना दिनैबो सम दं रायजो राजाफ्रा दिनैबो नोंथांमोनखौ अनसायगोन गासैबो XNDP-फ्रा नोंथांमोनखौ दिनैनि समाव नोंथांमोनखौ कनसिडार होगोन जोंनि एकर्डआ भारत सरकार आसाम सरकार थगायबाय बिटिआर एकर्डखौ भारत सरकार आसाम सरकारा थगायबाय जों दिनैनिफ्राय रायजो राजाफोरजों XNDP-फोरजों जों दिनैनिफ्राय जों थाफिननोसै जोङो बिजेपि सरकारनिफ्राय दिनैनिफ्राय जों ओंखारनोसै होननानै ससियेल मिडिया आसाम मिडियाफोरखौ लेंहरनानै दिनैनिफ्राय ओंखार नोंथांमोना दम दंब्ला ओंखार नांगौब्ला प्रमद बर'खौल' दोनबो नोंथांमोना गोहो दंब्ला सोर XNDP-नि बेकग्राउन्डआव थांनाय नोंथांमोना दिनैनि गेजेरावनो MLA MCLA जादों नोंथांमोना गासैबो भारत सरकारखौ सानहोनो गोनां जागोन भारत सरकारनि आन्दाराव हम मिनिस्टारनि आन्दाराव NIA थायो अब्ला बिथांमोनखौ जुदि खावलायनो हायाब्ला अब्ला बिथांमोना बिटिआर होननाय सोदोबखौ मानो बुंबाय थाखो ना नोंथांमोना गादिनि लब थाखा फैसानि लब बेखौ रायजो राजाफोरनो नोंथांमोना फिननाय हो दिनैनि समाव